हेलौ हेलौ सोरमोनलाय? हेलौ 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 सोरमोनलाय? मा हेलौ हेलौ जाबाय थाखो? सोरमोन बेलाय? मोनथिया सोरमोनथाय रायज्लायाबो। आरे हेलौ सोरमोन? माथो रायज्लाया फालाय? सोरखौ नांगौमोन? छे हेलौ हेलौ सोरमोनलाय? हाव सुइट बेरे मोदै बायदिखा गाराङानो। हाब गुरु गाराङानो जुदि बेरे मोदै बादिब्ला सोलास्लिजोबखादोलै गुरु होनलायनाय। थोस फाग्ला हागौलै नोंबो। हाया जायोना माब्रा बेफोरबायदिखौ। ओइ गुरु बिहरबावदोलै गंसे बिहरबावदो। हाबावगोन लोंनो हाबावगोन दा नोंसोरो? जायला हाबावगोन दा? हाया जायोना माब्रा बिहरबावदोल'। ओइ जायला फैसाया दंना गैला? दङलै गुरु बिहरदो। देलै माबा। ओइ बाजै हाबसे लाबोबावलै हाबसे लाबोबाव। हेलौ मा हेलौ बिलाय? हेलौ हेलौ बुंबाय थानोसै नामा नोङो? जाम्बा आदुआ। आरो अब्लालाय माथो बुंनांगौ? आं थानो बाबाय। माने आं न'आव थानो बाबायमोन। न'आव थानो बाबाय माने? मा जाखो बिदिब्ला अब्ला नों मा हाग्रायाव थानोसै? नायलाय मादि बुङो। दिनैनिफ्राय फन हरखालाबो आं। नायलाय मा एसे एसेयावनो बोराबलाबायो नोंलाय? नोंथ' मिथिखागौना आं नोंखौ बेसेबां मोजां मोनो। Are you sure? औ नोंहा मा आंनि सायाव एसेबो फोथायनाय गैया नामा? माब्ला लांगोन बिदिब्ला आंखौ? फामे नोंथ' मिथिखागौ आंखौ। आंहा समाजाव बिबान दं। हाबानि खोथाखौ हरखाबै साननाया आंनि थाखाय गोजाननि बाथ्रा। बाट आइ प्रमिस आं नोंखौ माब्लाबाबो थगायनाय नङा। बेनिखायनो नों आंखौ साननो थाखाय एसे सम होबावदो प्लिज। Okay. माथो नानिसो फैदोंलाय? औ मादै। लाबो मादै आं साफा खालामसै। नोंगौफा? औ मादै लाबो। नो बिदिबालाय। ओमफ्राय मादै राजायालाय गैया नामा? दंमोन दा। बाबु ओइ बाबु
बारियावसो दंहैयो नामाथाय दे अनोबालाय नोंहा साफा खालामबाय थादो आं साहा फुदुंहैनोसै जागोन दे मादै आंहा बे साख्रु सुख्रु मोदोम सानायानो हामनो रोंला माब्ला हामबावगोनथाय एखमबा मोदोम सानायजोंनो माब्लाबा दबसे थैलासिगोन सानो आं सानायजोंनो ओंखायनो नों फिसाफोरखौसो आं थैयैनि सिगाङावनो जुलिसो होलांनो सानदोंमोन आं नोंनो एसे जर होदो फिसा आंलाय मासै बैसो जाबोबाय आंनि खोथाफोरखौथ' फंसेबो लाखाथारला बियो खालि बे मेल मिथिं बेनोल'सै बेहा बिफाया जेरैमोन बेखौनो लालांगासिनो बियो नोंसोर आंनि दुखुखौ एसे बुजिदो फिसाफोर नानि ओइ नानि नोंहा बिदिबा सानसे माथिं उन्दुबाय थानोसै ओमफ्राय माथो जाखो आयै नोमफानो बारियाव साहा लांनो आं जेरावबो थांथ'नांला जागोन दे आयै आं हले बांद्रायखौबो नेबाय थानो बायोलै थ' जोंहा लोंनोसै दा फैग्राया मालाय फैबाय थागोन है न'थाय माथोब्रा फुदुं लोंहैसै आच्छा बन्धु दोनना हरलाय बांद्रायबाय बिसोर साननाया खिन्थु बांद्रायबाय खालि बे जरा थांलाय फैलाय नङालाय माथोब्रा मालाबा बेखौ मानजिनांसिगोनसो मालाबा आंथ' रागायानो हाथारलासो साला सिख्ला लाना बेरायबाय थाग्रा बियो समाज सिबियारिनो बेनो साला सैमाया गावनो गोसोम गुबुनखौ बोरै गुफुर खालामगोन बेलाय बोरमा साग्लाया मा बोरमा साग्ला बेलाय मा बोरमा साग्ला बोरमा फान्था बुंब्रा बोरमा फान्था होनलायनाय साला सैमाखौ है बन्धु गाखो आइजों सौफैबायमोन हादे जिरायनो जायगा हैदोना जिरायथ'ला मादै नङाबा दा आंहासो गोबाव जाहैगोन साहा खापसे लोंलांदोना दानो जागोन नांथ'लायला दे मादै लोंलांजागौमोनदां दिनै नांथ'ला दे माब्लाबा लोंसिगोन दे मादै बिदिब्ला आंबो थांसै नोंसोर आंनो नांगौ जिनिसखौ होनो हाया आदै साला सैमानि फिसाफोर बाबा फामनांगोन बाबा थाब नांनोसो बुंबावदों
Salah. Salah. Tidak ada nasi salah. Hai. Salah. आयौ जा गोखाखा जानो हालाहां गारनोसै ओमफ्राय मालाय लोगोनासो खाफाला जा मोजांखा माहाजोन सेंग्रा मोननायजों लोगोसे जा अनसुलि बिखुनजोबो मोनखादों नङाबा नुवाखै मालाय खुसिजोंबा हाथायानोबा लोमबावाखै ए बोरो ए नंगौ दा थैर'ना फाग्लिफोर गावसोरना मा हले बांद्राय खाथार बहा खुसि नुलायखो आंखौ नै फाग्लिलाय लाजिनानै लाब गैया माबार थांखादोसो जोंहाबा नोंनि हाबायाव थिगसे मोसानांगौ नङा होनलाय लोगो नङाबा मोसानानै उदै बिगुर सालायनांगौ जोंहाबा आयौ फाग्लिफोरना फाग्लिसो जाबायदां बि सानैया बांद्राय खाथार सानै फाग्लि जाबायदां बिसोरो इ मानिबा बेसेबां दुखुनि बाथ्रा रायजो राजा नोंथांमोन साननानै नायलाय बिथांमोन बायदि सासे डिग्री गोनां मानसियानो जुदि बिमा बिफाखौ अननो रोङाब्ला अब्ला बै देरफुनाय लाइमोनफोरखौ जों माबोरै गियान होगोन बै आदै मादैमोना बुंनाय बायदिब्ला मैया बिमा बिफानाव 50,000 रां बिदोंमोननो जाहैबाय नाथाय एसेबां बुरजा रांखौ हरखाबै बबेयाव मोननो होनना बुंनायावनो बेफोरबायदि बिमा बिफाखौ साजा होनाया बेसेबां गनायथाव जोंनि बे समाजाव रायजो राजा नोंथांमोनानो एसे साननानै नायदो आंनि बायदिब्लाथ' बेफोरबायदि उदखारिखौ आयेननि साजा होनायानो मोजां जागोन मा आयेननि साजा बिलाय मा आयेननि साजा बिलाय एफा दुगा नामा नोङो मा खालामनो नोंलाय आंखौ मा खालामनो नुबाय खोनाबायना रायजो राजा नोंथांमोन बिथांनि रावा माबायदि आइफोर आफाफोर बे खेबसेनि थाखाय निमाहा होदो आंनि फिसाखौ सोलायलाङो खोमा बे फिसा सासेनि अनगा आंहालाय सोर दंबावो आंनो पापि आंनो सुनि पापिया थैनो रोङा पापि समाजखौ नों हारसिङै फोसाबनो हाया राजा गावनि इयुननि बागैबो साननांगौ दं गावनि न'खरनि बागैबो साननांगौ दं बिमानि बागै साननांगौ दं आरो आंनि बागैबो साननांगौ दं आं नोंनि बाथ्राखौ बुजियै आद्रा गैला फामे जों सानैजों उन्दैनिफ्रायनो लोगो मोनलायबोनाय ओंखायनो आं नोंनि गासिबो बाथ्राफोरखौनो बुजिजोबनो हायो फामे अब्लालाय आंनि बे गोसोनि बाथ्राखौ नों मानो बुजिनो हायाखै आंनि गोसोआ मा लुबैदों आं मा हास्थायदों Are you sure? आयै दै गिलाससे लाबोलाय
बाबु ओइ बाबु नो दैया बेयावनो लोंफैदो आं नोंनि बे नोमानिखौ लाफानानैसो रायथिनो सानबायमोन आफा नोंसो मा सानो नों जेखौ मोजां मोनो बेखौनो माव दायो नोंबो ओंखारफायाबा दे आलासिफ्रा साहाखौ लोंग्रोदो आंथ' गाज्रि मोनाब्ला बांद्राय गोबाव खालामलासो सानबायमोन ना न'खरावसो माबाफोर बुंनांगौ दङ जोंलाय आरो माथो बुंबावनो गावसोर सानैयानो गोसो गोरोबलायबायबा जोंलाय मानो बादा होबावनो नङा होमबा बिफा औ माथो बुंबावनो बिदिनो जाथोंसै सानसे मोजां दिन नायनानै हाबानि थारिखखौनो थिग खालामसै ए बिदिब्ला नों लांफैनो सम गैला नामा दे जागोन बिदिब्लालाय आं थांगासिनो दङ Sha-na-na-na-na-na-na-na